TEF सेंटर कमिटी संगठन लामसेको कमिटी पुरजराव TEF by Luwaja Presentation Program Ral Sini Program MLA Sono Ukkharo Phajal University TEF ini yapharkha ne Sir. Okay. যখন তো আং নমিনেশননি মানে হর নমিনেশননি ফাইমানো হর ওंखायनो কয়েকটা জায়গা ফ্লেগ ফৈसा जाखा দুইটা পরিবারে অ্যাটাক মুখা চিরক খগৈ সুয়াক বনং খামতি কিসুম কংখা স্পন্সর সাব খাই হিনে নাইমানে गभर्नमेंट एमप्लय आं साननानै नायमाखाय मसे कर्मचारिनि बिसिंग ग्रुपिं अंनानि ठीक गैया साबो जागोन आं मुसुंगै रामचंद्र गात आं बुट बसाय माया बुबागार आं सिलेक्ट खायजा नोंगारो थान्दी नोंगारो बुट बसादि बिनि एनाउन्स नि मतेनो एफिडेविट खाय आं नमिनेशन दिखा अमसिक जे कर्मचारि रक साखा आं बरंनो सिनिबो अला आं सिनि नाखा बरक साबो आं बरंनो कयनाय और जिनि उपस्थित तंखाय बरंनो सानाय थिनांगो बरक जाहाथे आमथि रक साया तंखायनो साबानो तबे 99.5% रामचंद्र गातनि कर्मचारि रगानो चुबाखा शुधु अबसिमिया रिटायार जारा थानाय आनि क्लासमेट आनी परिमाणी लाइफ अनेक बंधु सिनी जाखांमोन रिटायार थांबायखा जेमन इंद्रहरि बाबू सं इंद्रहरि जमातिया जेमन विक्रम बाबू सं हाय बरर हपुं सापुं आं मा बलायो बरंनो बरक आनो बिलाइखे मारखे चुबाखा रां पैसा हिंदी नगो नगो थाङै बरंनो बुजगनानि हिंदी बर मारखेनो चुबाखा आर कर्मचारिनि बुट मानमानि बिसिंग आंनो जतनि गोबां मानखा जतनि गोबां आंनो बिसि मानखा बेलट पेपाराव जाय आबुनि बागै आं जतन नरकटिनि मोसों नायथखायै जोंनो फेलिटेसन रिमानि बागै नरनो ब्लेके पाइप्ले हामबाय आं बारति कक सानानि नाया नरक हिनांगो चिनि दफानि सामुंगो नरक हामखाय सुबादि जों जारा एमएलए जों कथा नरक सिनसे अनेक अभिज्ञता एक्सपीरियंस विभिन्न डिपार्टमेंट नरक सामुं ताङै दङ नरकनि चुबाचु नांगौ हिंगाखाय नरक चुबाचु खालायमांखा नरक चुबाचु खायै नरकजोंनो लामा फुनुगै रिखाखाय गोबां मोजां डिपार्टमेंट दङ बति बतिखाय जों थांखाखाय उसुरुबै थांखाखाय सिनि दफानि बागै सामुं तिख्लाय खुबमानो सामुं तांमानो बरं नरक फुनुगै रिखा हिंगाखाय जों बिलाइखाय सामुं तांथंनाय ताय आं बिसि सालिया नरक जतन गाहाम फोरों दंदि नरकनो जतन आं हामजा तिनि जों एमएलए गै बाजावै एसेम्बलियाव कक सावै मानखा शुधु सिमनानि सिमिया सारा त्रिपुरानि जत्त टीएफ खालायनाय आदं आदं जुग संनो बेलाइखैनो हामबाय नंनि फान नंनि हाबजाक मुं बुबाग्रा न रिमानि बागै जोंबो नंनि फान न तिनि जे अरत 13 जन एमएलए जों एसेम्बलियावबो नंनि फाननि बागै सगैमाबाय तिनि फान नबो जों आजागा फुनुगै दङ फायनाय साल रगो तेबो चिनी तिप्रासा दफानि बागै जों गोसोखांगो नंनि चुबाचुबाय बे सारा त्रिपुरानि जत्त सेबक खालायनायाव आं बायथागो अमनक कयनानि मुसुगो जों जत्त इउनाइट खाय मा दंनाय थानसा मा दंनाय गोबांमा सामुं खालायथानि गोबांमा केबें मुं फायनो मानो हायफानो जों पजिटिव दिगे वान सुगै जत्तनो जाते इगु प्रॉब्लम केबनि थानि तातंग थं आबो जों आं स्पेशली आं पर्सनली जतनो रिक्वेस्ट खालायनानि मुसुगो फायदि जों दफानि बागै सामुं खालायनानि बागैसे दिनै कर्मचारि बदलबो टीएफ बो बुबाग्रानि दागै बुंबाय इस्लाम जागो अ जागाबो केबो
खरकसा बायदि खरकसा कथालाया तांथुं आबो जों भगवान ईश्वरनो जत जों प्रेयार खालायनाय बे फाइनाय सालो नंनि फान मानै जे जों एसेम्ब्लियाव थांनि सौहैखा एसेम्ब्लियाव सिनि टेबो खरां क्राक बाय सिनि दफानो फियगनि बागै जों गोसोखांनि सालो जों कक दिसानाय एसेम्ब्लियाव गामसुं सितुं जतनो पाइपलाया चिकनसा स्टोरी दङ जिनि बुबाग्रा साका लोगो सोनाम दिहुननायानो इनके सोनामफोरु आं 7टा हयतो 8टा डिजाइन दिखा आबनि बिसिन बुबाग्रावबो चुज खायका जेहेतु अर हिल्स गोनां 2टा हापुं गोनां अबनो नों अंगो खायसेदि फाइनल खायसेदि नै साव जेहेतु वी कम फ्रम द हिल्स जों हाथाय हापुङाव थांनाय बरफ विथ प्राइड अबनो फाइनल खायजाका अबनो चिकनसानि कन्ट्रिबिउशन ताई और गोबांमा किसिजा कन्फ्यूजन गोबांमाया किसिजा कन्फ्यूजन हंकाय आनी सारनेम न तैयै दांसु हनै बैगावमन और फाइबो संका नोंखाय चिन कक बरफ दे मान हनै yes of course I do speak कक बरफ गारो कम्युनिटी नि बिलोंग खायो हाइपनो कक बरफ साइमनो TEF नि contribution अचिनी थानाय इलेक्शन जों नुखा डायरेक्टली और इनडायरेक्टली बोसोरके सपोर्टिव हंखा आबुनि बागै बेलाइखानो हामबाय पाइपलाया हामबाय आं धलाई डिस्ट्रिक्ट नि बिलोंग खायो धलाई डिस्ट्रिक्ट आं जथेस्ट सपोर्ट मांखा आबुनि बागै स्पेशली चिनी धलाई नि TEF रगनबो आं बेलाइखे हामबाय मारियो नरक से सोसाइटी नि टॉर्च बेरर तबो नरक नि थ्रू से डेवलपमेंट्स इंफ्रास्ट्रक्चर बा रिवोल्यूशन जेनरेशन ऑफ हायो चिनी डिफरेंट डोमेन नरक नि डिफरेंट डोमेन हाइफानो अजे जानी डोमेन तंगैफानो जों जे कम्बाइन खायै सामुं तांगै अजे तिनि 13 MLA फ्रुटफुल हंगै जों एसेम्ब्लियाव जों खरांथि साइमांखा और नरकनि फान तंमानि बागै नरकनो बेलाइखे हामबाय As I am new in politics, I speak very less. आं खूब कम न'कक सावो हाइफानो तिनिनि ओ स्पेशल देव नरक नां ताइवैसा हामबाय रुबै आनि कक चिकन सावरनो पाइरिका